खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोनांथार रादाब इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ थाबैनो फिन रेजिस्ट्रेसन खालामफिननांसिगोन। इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जायफोरा रेजिस्ट्रेसन खालामाखै बिसोरो थाबैनो फिन रेजिस्ट्रेसन खालामनांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मानोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रेजिस्ट्रेसन खालामनायाव गोदान नेमखान्थिफोरखौ फोसावदों। बे नेमखान्थिफोरनि गेजेरजों आसामाव खामानि गैयैफोरनो खामानि होनो थाखाय गोदान थांखि लादों आरो जाहाथे थागिबि सुबुंफोरा बांसिन खामानि मोननो हायो बेनि सायाव बांसिन नोजोर होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि थाखाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ फिन गोदानै रेजिस्ट्रेसन खालामफिननांगोन। मख'जाथावदि बे गोदान रेजिस्ट्रेसन खालामनायाव सोलोंथाइ लानायनि फोरमान बिलाइजों लोगोसे गुबुन गुबुन सोलोंथाइ लानायनि फोरमान बिलाइखौबो होनांगोन। आरोबाव आथिखालाव मा खामानि मावगासिनो दङ बेनि फोरमान बिलाइखौबो होनांगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ बांसिनै मिथिनो थाखाय 1800345357 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। मैया चिरां बिजनीआव APSC जों खुंजानाय CCE 2022 आनजादाव उथ्रिसारनो हानाय बर' फिसा 38 सा बिजाथिफोरखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव टप 10 आव उथ्रिसारनो हानाय बर' फरायसाफोरनो 1 लाख रांनि मान बान्था होगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिदों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनायाव ओंखारगासिनो दङ काश्मीर टु बड'लेण्ड सावथुना। दिल्ली टु बड'लेण्ड आरो नेपाल टु बड'लेण्डनि उनाव फिन आरोबाव सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनायाव ओंखारगासिनो दङ काश्मीर टु बड'लेण्ड सावथुना। भारतारि नेभि हान्जाया पाकिस्ताननि नोगोरारिफोरजों लोगोसे इराननि जाहाजखौ रैखाथि होनायखौ खौरां मोननाय जादों। भारतारि नेभि हान्जाया गाल्फ अफ आडेनाव गेदेर अपारेसन खालामनानै सा 19 पाकिस्ताननि नोगोरारिफोर आरो इराननि जाहाजखौ रैखाथि होनो हानायखौ मिथिना मोननाय जादों। बे जाहाजखौ सोमलिया सानजा बोरिमानिफ्राय हाथियार लानाय सोमलियानि डाकुफोरा खावनानै लांदोंमोन। खावनानै लांजानाय जाहाजनिफ्राय इमारजेन्सि कल फैनायनि उनाव भारतारि नेभिफोरा INS सुमित्रा दावहारु जाहाजजों गाल्फ अफ आडेनाव अपारेसन खालामो। भारतारि नेभिफोरा INS सुमित्रा दावहारु जाहाजजों इराननि FP इमान जाहाजखौ रैखाथि होनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। सा करियानि दैदेनगिरि किम जं उनआ गोदान हाथियारफोरनि आनजाद नायनायखौ बांहोदों होनना मिथिना मोननाय जादों। सा करियानि दैदेनगिरि किम जं उनआ गोदान हाथियारफोरखौ आनजाद नायनायजों लोगोसे गावनि हादोरनि हेंथा हादोरफोरखौ हुमखिबो होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। किम जं उनआ गावनि हादोरनि सा करियाखौ जाहाथे गुबुन हादोरा गाग्लोबनो हाया बेखौ नोजोर होनानै गोदान हाथियारफोरखौ आनजाद नायनाय आरो दोनथुमनायखौ बांहोबाय थादों। सा करियानि मिडियानि बायदिब्ला किम जं उनआ पानडुबिनिफ्राय गावहरनो हाग्रा गोदान क्रुज मिसाइलखौ आनजाद नायदों। बेजों लोगोसे किम जं उनआ निउक्लियार गोहोजों सामलायनो हाग्रा पानडुबिखौ बानायनो नाजानायखौबो नायबिजिरहैदों। मख'जाथावदि आमेरिका खोला करिया आरो जापानजों लोगोसे बांनाय खैफोदनि गेजेराव सा करियानि दैदेनगिरि किम जं उनआ हाथियारफोरखौ लैथोमायाव आनजाद नायनायखौ मिथिना मोननाय जादों। थांनाय समबारखालि चिरां जिल्लानि बामुनगाव प्राइमारि BPF मावखुलियाव जालांनाय जयनिं हाबाफारियाव क'क्राझार चिरां आरो बाक्सा जिल्लानि बारग' NDFBनि सा 139 सोद्रोमा आरो एबसु UPPLनि बारग' बिबानगिरिजों लोगोसे गासै सा 180निबो बांसिन BPF हान्जायाव हाबदों होननानै मिथिना मोननाय जादों। बिमल मोसाहारिया बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि सेराव निमाहा बिबाय। बर' बिजों गुदि फरायसालियाव 1 थाखोआव मुं थिसनजेननाय 8 हाबथा हाबालाइ फरायसालि दरखं बिजाबखौ फोरोंगिरिया गथ'फोरखौ फोरोंनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनाय बाथ्राखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि बिमल मोसाहारिया बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सेराव निमाहा बिनायखौ मिथिना मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।